हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। सोलिनाया मिथिंगानि खान्थि। बे खान्थि बायदिनो जायखि मानसिजों सोरजिजानाय जिउ गोनां एबा जिउ गैयै मुवाखौ समजों लोगोसे थासारिजों लोगोसे खाबजाहोनो महर सोलायनाय जायो। बेबायदिनो फैगौ नभेम्बर दाननिफ्राय नोंथाङा बाहायनाय मेसेन्जार एप WhatsAppखौबो गोदान महर होनाय जासिगोन। थामहिनबा गोजाम आदबनि मबाइल फनाव जुदि नोंथाङा WhatsApp बाहायबाय थादोंब्ला बै WhatsAppआ सोलियाबो जानो हागौ। बेनि थाखाय WhatsAppआ गासै 43 रोखोमनि मबाइलफोरनि मुं लिस्ट बानायनानै दिहुनदों। बे मबाइला एन्ड्रइडआनो जा एबा आपेल थामहिनबा iOS। बिदिब्ला बेनि बागै नोंथांमोननो गासैखौबो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। फेसबुक कम्पानिनि मुंदांखा खौरां दैथायग्रा एप WhatsAppआ बे खोथाखौ रोखा खालामनानै होबाय। जायफोर बिथांमोननि मबाइलनि OS थामहिनबा एन्ड्रइड अपारेटिं सिस्टेमा 4.0.3 निख्रुइ खम बैफोरबायदि मबाइल फनाव गिबि नभेम्बरनिफ्राय सोलिनाय नङा WhatsApp एप। फारसेथिंजाय जायफोरानोखि एप्पल फन बाहायो बिदिब्ला iOS 9 निख्रुइ गोजाम अपारेटिं सिस्टेम जानो मोननाय नङा। बिदिब्ला नोंथांमोना दिनैनिफ्राय आरो दानो चेक खालामनानै लादो गाव गावनि मबाइलनि OS थामहिनबा अपारेटिं सिस्टेम। नाथाय रथ' नोंथांमोना जेरावबो थांनांगौनि गोनांथि गैया। आं फोरमायनानै होगोन बबे कम्पानिनि मबाइलाव आरो मा मडेलाव सोलिनाय नङा WhatsApp। जानांगौ नोंथांमोना एसेबां गोजाम मडेलनि मबाइलखौ बाहायाबो जानो हागौ, आंनि बे फोथायनाय। थेवब्लाबो जुदि नोंथाङा बाहायदोंब्ला नायदो। WhatsAppआ लिस्ट दिहुननाय 43 मबाइलफोरनि गेजेराव दङ सामसां, आपेल आइफन, LG, सनी, ZTE, हुआवे आरो WhatsAppआ नाम लिस्ट दिहुननायनि गेजेराव सामसां कम्पानिनि मडेलफोरा जाबाय सामसां गेलाक्सि ट्रेन्ड लाइट, सामसां गेलाक्सि ट्रेन्ड 2, सामसां गेलाक्सि S II, सामसां गेलाक्सि S3 मिनि, सामसां गेलाक्सि X कभार 2, गेलाक्सि कोर आरो गेलाक्सि S। कम्पानिफोरनि गेजेराव दङ LG लुसिड 2, अप्टिमास F7, अप्टिमास F5, अप्टिमास L3 2 डुएल, अप्टिमास F5, अप्टिमास L5, अप्टिमास L5 2, अप्टिमास L5 डुएल, अप्टिमास L3 2, अप्टिमास L7, अप्टिमास L7 2 डुएल, अप्टिमास L7 2, अप्टिमास F6, इनेक, अप्टिमास L4 2 डुएल, अप्टिमास F3, अप्टिमास L4 2, अप्टिमास L2 2, अप्टिमास नाइट्रो HD and 4X HD आरो अप्टिमास F3 कम्पानिनि गेजेराव दङ सनी एक्सपेरिया मिरो, सनी एक्सपेरिया नियो L, एक्सपेरिया आर्क S। बेबायदिनो ZTE कम्पानिनि गेजेराव दङ ZTE ग्रेन्ड S फ्लेक्स, ZTE P956, ग्रेन्ड X क्वाड P987 आरो ग्रेन्ड। बेबायदिनो हुआवे कम्पानिनि गेजेराव दङ हुआवे एसेन्ट मेट, हुआवे एसेन्ट G740, SND क्वाड XL, SND1 क्वाड XL, SNP1S आरो SND। बेबायदिनो आपेल आइफननि गेजेराव दङ आइफन SE फार्स्ट जेनेरेशन, आइफन 6s आरो आइफन 6s प्लास। बेबायदिनो गुबुन स्मार्टफन कम्पानिफोरनि गेजेराव दङ एल्काटेल One Touch Evo 7, आर्कस 53 प्लेटिनियाम HTC Desire 500, कैटरपिलर केट B15, विको सिंक 5, विको डार्क नाइट, लेनोभो A820, UMI X2, फिया F1 आरो THL W8।